मोनसिबाय हेल' लोगोफोर नै आं दा ना नागिरनो फैलायबाय एसे ना नागिरहैसैलाय लोगोफोरजों बैयावसो थांगोन बैजों ना नागिरनाय जायगाया थाबायगासिनो जाम्फैबो दै थेदोंदां बिराद ना ओंखारलाबायदों दुब्लि आरियाव सेन गंनै साना गारबोबाय आं नांना नाङा नायसै आं दा थांगासिनो बिराद गोजान थाबायलांबावगौसो आं नै हाबाब माइया एसे मोजां जादोंलै बे बिराद मोजां ओंखारबाय बे जोंनिमोन नै माइयानो बारा जायासै बिराद गाज्रि जाबाय देग्लाय गासिबो ट्रेक्टरजोंसो गायजोबनाय ना ओंखायनो बारा मोजां जाया ट्रेक्टरजों गायबा मोसौफोरजों एवनाय बायदि जा ट्रेक्टर होनानै मोसौजों हालेवना गायनो मोनफिननांगौ आरो होमबा आराम जायो हाब्रुआबो लोथो लोथो जाबायना आराम जानोसै होमबा माइया आरो आलियाबो जोंथिं खोबाबो थायाना बेनिखायनो ट्रेक्टरजों बा फोमोननायावबो बुसावना गुगाजोबो आरो आलिया दै बुसावनायजों गुगाजोबो सेस नै सोरनि अमा फैना उरफैखाथाय आलिया सेस स्लिम जाजोब्बाय आयु नै माइया बिराद जादोंमोन गेलेमजोब्बायसो मारै हाबावनांगौ बे माइखौ एस गेलेमजोब्बाय नै ओरैजाय नायलाय बरिया गोलाव गोलावमोन नै गेलेमजोब्बाय नै दैबो रानबावाखै बिराद खस्थ' जासिगोन बे माइखौ हानो नै सेस बे आलिजोंनो मानसि बिराद थाबायो गास्रोदजोबनाय जाबाय बे माइ बिदांखौ आयौ सेस नै बरियामोन माइया जानाया माइया बिदि जानानै गेलेमाबा जाय माइनि बिगोमा जाहैबाय बिराद गोसोखौ स्रां मोनगुलायगोन आरो दा नै गेलेमजोबनाय ना बिराद दुखु मोनसिगोन बे माइ बिगोमाया ओरैजाय नै ओमफ्राय जायाखै बारा थांगासिनो र' आं द्रपआव आयु नाखौनो मोनाथाय नागिरस्लागासिनो आजां गाजां मानसि थैबायलै हाबाब जोंजोब्बाय गोथां गोथां बरिया जादोंमोनलै गेलेमामोनब्ला गोथां गोथांनो वाव सोमखोर सोमखोर होननाय जाबाय सोमखोर सोमखोर बरियामोन बिदि माइ गेजेर गेजेर गोथां गोथां हाबखाव बेराय थाबायबाय थागुलायबा गोसोखौनो गोथां गोथां मोनफालायो आरोखि लोगोफोर गोथां गोथां मोनफालायो गोसोखौनो वाव बरिया जाखादोंलै माइया बेयावनो ना बैबादि मुसारि होबाय नागिरदोंमोन बै मुसारि होनायखौ नुबाय दा बे मुसारि होनाय बादि होनो नागिरदोंमोन नै बै दैयाव थांनाया बे होगासिनो दैया नै बेनो गासिबो दलर दलर थाबैजोब्बाय नै ना हग्राफ्रा बेनिफ्राय आरो फैबाय जोङो एफा खस्थ' बैजोंसो जोंना गामिया नै ओरैजाय गासिबो दलर दलरजोब वाव ओरै माइजोब गासिबो गोथां गोथां नायनो समायना फैलाव दुब्लि वाव फंबायमोनहा बिराद मोनबाय नालाय नाजोबलै आयु नै मोनसिबाय वाव नै माथो नास्रायबो नांलायदों नास्रायबो नांगौ फासियालाव नाजोब नै रिथि रिथाव बख'दो फंबायमोन आराम बिमाजों अनजासिगोन नोंसोरो लोगोफोर आं दा माने फैफिनबायसो आरोना नाखौ सोरबा द्रपआव बारहोगासिनोसो माने बिसोरबो बारहोआखै बे थांसिनो बेखौ नेना बिसोर लोगोफ्रा माखासेफ्रा बारहोसिगोन दा फैबायसो आं आयौ नै गांसोआ नै फुरा गांसो बे दा बिदियाव मोसौफोर खाफैबायनो मोनबाय बायनोबा बेरफुजोबगोन उदैयानो मोसौना वाव गांसो जोबनो ओरैजाय भिडिअ'आ बेखिनियानोसैलै लोगोफोर